हेलो फ्रेंड्स, आंनि भिडिअ नायना मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगोफोर, आंनि आब' आरो आदा, आंनि फंबाय आगैमोन, नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि नुकुल ब्लग चेनेलाव बरनाय जाबाय। तो फ्रेंड्स, आङो दिनै ब्लग भिडिअ लानानै फैयाखै। नोंथांमोननो आङो मोननैसो खोथा बुंनो होननानै नैबे भिडिअखौ खालामनाय जादों आरोना। आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ आङो थेंक इउ बुंनो सानगोन आरोना दिनै। तो नोंथांमोना नायलांबाय थादो, आं मोजां जायगायाव जिरायनानै बरिया मोनसे भिडिअ लाना बुंनि आरोना। नैबे जोंनि गामिनि दुब्लि आरोना, इयाव माइ गायो। रज'बाय, एसे गोथां गोथां जाजोब्बाय माइफ्रा। दे होमबा नोंथांमोना नायलांबाय थाथ' भिडिअखौ। फ्रेंड्स, नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आं दा मानि सायाव नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों। नोंथांमोना दे एसेबां सापर्ट होदों आरो एसेबां रनसायदों, बेनिखायनो आं जोबोद मोजां मोनदों आरोना गोसोखौ। स' आङो दा दिनै 1K साबस्क्राइब मोननो हाबाय नोंथांमोननि सापर्टआव। आरो नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट होआमोनबा आङो दिनै 1K साबस्क्राइब मोननो हानाय नङामोन। आंनि भिडिअआ दे एसेबां साफाबो जाया, क्वालिटिफोरा एसेबां मोजांबो जाया, अब्लाबो दे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एसेबां सापर्ट होदो, आं बिनि थाखायनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बुंहरबाय आरोना। आरो दैमु आदाखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बुंहरनाय जाबाय। दैमु आदानिफ्राय आङो एसे एनै सापर्ट मोनदों। आरो DN आदाखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो थेंक इउ बुंहरनाय जाबाय। आरो जाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायनानै आरो साबस्क्राइब खालामो, नोंथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बुंहरनाय जाबाय। स' नोंथांमोना जुदि सापर्ट होबासो आंबो भिडिअ खालामनो मोजां जाखायो। एक्सुवेलि आंल' नंखाया आरोना, बेलेग इउटुबारबाबो ना सापर्ट मोनबासो माने भिडिअ खालामनो इन्ट्रेस्ट जायो। दा आंनि गोसोआ आं बहुत मोजां नांदों आरोना, 1K साबस्क्राइब खालामनो हानानै आं गोसोखौ बहुत मोजां नांदों। इभेन नोंथांमोननि सापर्टआव जुदि नोंथांमोना आंखौ सापर्ट होआमोनबा आं 1K साबस्क्राइबखौबो खालामनो हानाय नङामोन आरोना। तो फ्रेंड्स, सासे इउटुबार जानोब्लाना ओरैबाबो बयनिबो सापर्ट नांगौ जाखायो। नोंथांमोना सापर्ट होनांगौ आरोना। आंबो नोंथांमोननो जिखिनि हायो सापर्ट होगोन। नोंथांमोना जुदि आंनो सापर्ट होनो हायोबा आंबो नोंथांमोननो सापर्ट होनो हायो। तो फ्रेंड्स, आंनि चेनेलाव आं नोंथांमोनखौ मोनसे खोथा बुंनो सानदों आरोना। माने नोंथांमोना सोरबाफोर इउटुबार जानो गोसो दंमारोब्ला नोंथांमोना गावजों गाव सापर्ट होलाय। आरो नोंथांमोनखौ आङो मोनसे खोथा बुंनि, नोंथांमोना आंखौ एसेबां सापर्ट होदो जि, आरो इयुनावलासि नोंथांमोना आंखौ सापर्ट होलांबाय था। आंबो नोंथांमोननो सापर्ट होनो नाजाबाय थागोन। स' गाइस, आङो दा मोनसे खोथा बुंनो सानदों आरोना नोंसोरनो। माने नोंसोरो गावबा गावनि इउटुब चेनेलनि लिंकखौ आंनो कमेन्टनि बक्सआव हरना दोन। आङो नोंथांमोननि चेनेलखौ मालाबा मोजां मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि चेनेलखौ आङो फारि फारि खोन्थाबाय थागोन आरोना आंनि चेनेलाव। मानो होनब्ला नोंथांमोनाबो आंनिफ्रायबो सापर्ट मोनगोन, जिहेथु आंनि साबस्क्राइबफोराबो गावजों गाव अननानै सापर्ट होलायबानो जाबाय आरोना। नोंथांमोना गावबा गावनि चेनेलखौ आंनि चेनेलनि मेसेजाव हर। जुदि मेसेजाव हरनो हायाबा सोरबा सोरबि, आङो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव आङो फेसबुकनि लिंक होना दोनगोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोना बे फेसबुकनि लिंकआव गावबा गावनि इउटुबनि लिंकखौ हरना दोन। आं नोंथांमोननो एक्सट्रा मोनसे भिडिअ लाबोनानै नोंथांमोननि चेनेलखौ आङो बदा बुंनानै होगोन आरोना। नोंथांमोना दि आंखौ एसेबां सापर्ट होदो, आंबो नोंथांमोननो सापर्ट होगोन ना। नोंथांमोना टेनसन खालामनाङा, नोंथांमोना आंखौ अरायसम बिदि गोदैनो सापर्ट होबाय था। दाथ' आङो जेबो इउटुबार गोदोरबो नंखाया, अब्लाबो आं नोंथांमोननो मोनसे मोननै हेल्प मोननाय नङा होमबा। बिराद थाम्फै हरदो दै आथिङाव, आं थाम्फैफोरबो थादो। एक्सुवेलि दा नै 6टा जासिगोन आरोना, 5:40सो जाबाय टाइमा। ओमफ्राय आं माबायाव जदो आरोना, लामायावसो जिरायना दङ नालाय। ओमफ्राय थाम्फै हरदोलै, मोनाहांबायना। ओमफ्राय नोंथांमोना नोंथांमोननि चेनेलखौ ना आंनो नैबे भिडिअ हरदो, बेलेग भिडिअ हरनाङा। आङो बेलेग भिडिअबा नायगिरनायाव एसे बोरैबा जागोन। ओमफ्राय आं दा नैबे भिडिअ बुंदों ना, बे भिडिअ नोंथांमोना गावबा गावनि चेनेलनि लिंकखौ हरना दोन। आं नोंथांमोननो मालाबा मोजां मोनसे भिडिअ लाबोना नोंथांमोननि चेनेलखौ फारि फारि होलायबानो जाबाय। आरो आंनि साबस्क्राइब नोंथांमोनाबो सापर्ट हो, आरो गावसोरनो सापर्ट होलायखा आरोना। ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो मोनसे खोथा बुंनो सानो। ओमफ्राय दा आङो ब्लग भिडिअ राइडखौ सानसेनि गेजेराव थांनो सानदोंमोन आरोना। आङो दारागावनि ब्लग लाबोनो सानदोंमोन गाइस। ओमफ्राय दारागावआव थांनो सानदोंमोन आरो। नोंथांमोना आरो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आङो बिदिनो ब्लग लाना फैसिगोन आरोना सानसेनि गेजेरावनो। नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय आरोना चेनेलखौ। ओमफ्राय जाय नोंथांमोना गोदान, नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो हायोबा नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ शेयार खालामनानै हो। ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबनाय जाबाय गाइस। आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन।